खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 अक्ट'बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां खामानि मावनानै बयजोंबो सिनायजानो हागोन। जोबोरैनो मोजां सान जागोन। वृष राशि। दावबायनायनि थाखाय जोबोरैनो गाज्रि सान जानो हागौ। सांग्राङै थानाया मोजां नोंथाङा। मिथुन राशि। जोबोरैनो खुसिनि सान जागोन। नोंथांनि थाखाय सुखु गोजोनै समखौ नागारहरनो हागोन। कर्कट राशि। दोहोन दौलत बांनो हागौ। नोंथांनिया दिनै बेफार फालांगि बायदियाव जोबोरैनो मुलाम्फा जानो हागौ। सिंह राशि। मावनो लानाय खामानिफोरा बेले बेजे नुजाथिगोन। साननायफोरा जाफुंनाय नङा नोंथांनिया। कन्या राशि। दुखुजोंनो समखौ नागारहरनो गोनां जागोन। सानब्लाबो सानस'हायि जागोन नोंथाङा दिनै। तुला राशि। जोबोरैनो मोजां सान जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मोजां सान जागोन नोंथांनि थाखाय। वृश्चिक राशि। बहाबा गोजान लामायाव दावबायनो हागौ नोंथाङा दिनै। दावबायनायनि थाखाय मोजां सान। धनु राशि। गोसोखौ सुखु गोजोन मोननाय नङा नोंथाङा दिनै। असान्थियैनो समखौ बारहोहरगोन। मकर राशि। माबा मोनसे गेदेर जाब्रबथाय जानो हागौ नोंथाङा दिनै। सांग्राङै थानाया मोजां। कुम्भ राशि। देहायाव गोहो बोलो फैगोन। रंजा खुसि थानो हागोन नोंथाङा दिनैनि दिनाव। मीन राशि। जोबोरैनो दुखु जागोन। दुखुजोंनो समा बारलांगोन नोंथांनिया दिनै। गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। गोजोन्थों।